गभर्नमेंट फायै साख्रि माननायबो सिग्लारावनो माननाय फुजियावैबो नरकनो माननाय लुनङैबो सिग्लारावनो माननाय खालायनायबो सिग्लारावनो गोबां मा खालायनाय जोंनो दाबो बेबसाराव खाय दंलाय जाव तोकता लुन नाना सासे बयस बायका जों लुन सिमालिया लाकायनाना सासे मागनांनानै लाकायनाना सासे जों चुगलिया अमाहाय अबनि बागै सिग्लाराव फायदि जों दायित्व नाय साम तांलायानो ओंखाय आं जरा पमोबा आं ताय कक गोबां साया ताय केसा आं कक गोसारै आं पायरिसिनाय थांनाय कुसुम CPM कांग्रेस सरकार लाई थाङै गोबां मानसिनि बर'रक सातक जागमानि यागनि यगनानि जों जातीय दल हाबै जों खायलायबो जों मुंसांलिया अबनो सेस जों खानासिनि लामा होनाय जों नयनिसिमि IPF तिरक पिप्रालेन नै दै साका दाबिति साका आबो जतन हायसि आबो NC आबो मेबार हाया जों तिप्रा थारम ताम हंक्ले चिनि दै फांरक ठीक मते दै मालिया बैनि यागक कलायखा ओके चिनि कर्मी रकनो चिनि तांनाय तिने रकनो समर्थन रकनो बरक बरं पुसन खायनि बरं क्षमता करिखा आबनि बागै बर गोबां मावानसका जों केबो और कब दङ केबो जों CPM BJP IPF नि आसाया बरक परिवर्तनशील समय उपयोगी समय तामनांनाय जों आबनो जों स्टेप नाव जों स्टेप नामानि तिप्रालेन एडिशनल जों तबनाय होनै किन्तु सिनि लीडर रक कासलेवै आरो जों माननानि मतन उपाय करिखाङै बररक खा थै दंमानि जराव केव वानसका CPM नि याकारि थाइमानि CPM नि हामियानि याकारि थाइमानि हायना हाय आं CPM नि माथां सिनाय कलाय आं कांग्रेस माथां सिनाय कलाय बर गवानाय दंमानि जराव ठीक जराव सिनि बुबाग्रा आं तंखो NC नि बदला हानि फायका तमा तिप्रालेन आं ग्रेटा तिप्रालेन जनाय हनि ब फायमानि बागै चिनि तिप्रा साराव फायना हाय जातीय दल थांयावै चिनि आंचलिक बदल तिप्रा साराव थुमजा खायना रखा चिनि बुबाग्रा आबनो सावो नरक हामजा लायदि नेताजी सावो तो मुझे खुंदो मैं तुझुकी आजादी दूंगा हनि बरनो साव नेताजी सादिन खायनानि बागै बुबाग्रा स्ताम साबा आंले थैनांया नरक थै ताकलाय लायदि ताकुबाय ताकुक ताबुलायदि थै ताखिलाय लायदि नरक हामजा लायदि किन्तु जों हामजा लाय थानिव ओ तैमुक तैसाव फायदानिव तैसा तैमाव फायदानिव हाताय हापं बादा बिग्न पासान केसेप मारक बलजें रक लायै बैबाय थेजागै कयरिं कयटिं क्लब फाय तैमुक तैसाव फाय तैसा तैमाव फाय तैमा तैजलाङा थां दिनै बोसगाङाव गोबांमा बादा बिग्न फायनाय आबो कबैदक किन्तु उ तैहाय तैसा हाय तैमुक हाय तैमा हाय जों बादा बिग्न कयरिं कयटिं क्लब जों दैमानो पगया मांनाय दैमा दैजलांनो पगया मांनाय दैसा दैमानो पगया मांनाय दैमुक दैसानो पगया मांनाय दैमुक दैसानो रियरिमा फायनाय दैसा दैमाव रियरिमा फायनाय दैमा दैजलाङा मारियरनाय दैजलांबो दै आफाल जावै वा दैनाव बारहायनो हाय मारिनाय ब्ले हायकेसि दैमुक फायनाय गोथां दंफिनाय आबो फायदिन जों बाक्साके बुवाराने हामजागमा दै जों बसगाङा जों यगलायनाय डेमोक्रेसी सिस्टेमाव थांजाब सबा आबो बाय जों बेबांनो खायमानो आसमंसितों जरा